बिथाङा ब्रादारा आंखौ लिंहरदोंमोन मानो थाखाय लिंहरदों आंखौलाय नायनो आंखौ मोनदों हिनजावनानै लौरा थारमाने जोंना हटेला मास मोननै जाबाय नालाय नंगौ नोंखौ फार्स्ट जोङो नुगाना गोसोखौ मोजां मोनदों खै एल'नि थाखाय लिंहरदों बे दखाना गोदान खै मास जाबाय मास मोननै जाबाय मास मोननै औ बेयाव माने एम्फौ लाथा मोनो मैसो बेदर मोनो एम्फौ बेदर मोनो बाब गासिबो एकदम एभ्रिथिं दामाबो खम आरो नोंखौ अननानै दै गिलास माबा संनायखौनो हायनो भैरबकुन्द आरो एकदम स्पेसियेल आरो जेनेबा मा सङोलै एकदम सब मोनजोबो संग्राफ्रालाय माहा दङ संग्राया जोंनो मालिक संग्रानि गैया माथो बेयाव मबे बेयावथ' नै बायदि अनेक मोनो नै मा मोनो ब्रादार बुं एम्फौ लाथा दं अमा दं ओमफ्राय दाउ दङ बिखा दङ बाब गासिबो गासिबो नोंथांमोना गासिबो दा फैनो हागोन आंनि ब्रादारनि दखानाव भैरबकुन्दआव दै भैरबकुन्दआवनो दा आंखौ नों लोगो मोननायखाय नैबे दैखौ नों अननानै होनाय जाबाय दै लोगो हमनो फैसा लागोन नामा ना दे फैसा लानो बिथाङा आंनो दै गुसु माने ब्रादारा अननानै दान होबाय फ्रियावनो होदों एम्फौ लाथा अमा मा होनो अमा खोमा दङ दिनै जोबजोब्बाय सानदे नालाय एकदम गासैबो मोनजोबो आरो नोंथांमोना गासैबो फैबानो जाबाय मास मोननै आरो बे मा मावो जों सानैजों ब्रादाराबो फैदों फंबाय जायो नंगौ नोंनो फंबाय माने दाख्लै हिनजाव जेदाव लानानै बुजादों मानसिया माबासो बुंबाय नै माबा बुंबाय नोंखो बिदि आरो नंगौ ना दे बिदि लाबाय दे दे दायो जोङो गरमनि थाखाय दै गुसु लोंदों बिराद गरम ना गरमखौ मा खालामबावो गरमखौथ' रावबो बन्द' खालामनो हाया माने भगबान इसोरासो गरम हायो गरम मोनदों ने गरम मोनदोंलै थार खामफिन दैनिया जायासै नों लोंदोब्रा लोंना खिथि गरम मोनदों दै लोंबाय नों लोगोफोरासो फैदों मानसि दाग्रालै नै बडियाबो मानसि बडियानो गैथारा बडि दोङो सिङाव दोङो बडिया मा दालाय गोदोर खामलाय बडिखौ गोदोर खामलाय माथो बडियानो बडिया गिदिरसोब्रा गिदिरसो बडिया मानो गैथारालै मानो गैया बडि गैया बेलेग खामानियाव जिमा हांदो नोङो जिमा हांदो ब्रादार जिमाव थांनो थिनहरदो बेखौ दैया ओरैबादि गिदिर नै ओरैबादि गिदिर दैया मानसिफोरा बे दैयाव दुगैफायो भैरबकुन्द गरमनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनो इन्जय जोबोद गोजोननाय मोनो दुगैनो मोजां बे जायगायाव बे दैया जाबाय अरुणाचलनिफ्राय फैयो आरो मोनसेया जाबाय भुटाननिफ्राय फैयो माने भैरबकुन्दआव जमा जानानै माने आसामाव रानबाय आरो जेनेबा दायो मोनसे नै मानसिफोरा हाजार मानसि दङ नै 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 भैरबकुन्दआव नै ओरैबायदि दुगैनो मोजां नै भैरबकुन्दआव नोंथांमोना गासैबो दुगैफैनांगौ भैरबकुन्दआव दायो जोङो बेनिफ्राय थांसै दे गरम समोसा 2 जगह पूरा एक जगह 500 50 ना 50 तो दायो कफि लोंदों कफि बरिया उदालगुरियाव साया बारा गोदैबो नङा सोरबा बेमारिफ्रा बारा गोदै मोनगाया बेयाव आरो सिनि सायाबो बारा नङा आरो जेनेबा साया बेयाव गोदैद्राय नङा मा एसे आरो बारा गोदैद्राय नङा कफियाबो थिगानो
बिदिनो बरिया बरिया नोङो दायो दुखानाव दङ आरोना बरिया दिनैथ' बिराद गरम नालाय मा खालामनो गरमफोरखौ लाखुनांसिगोनलै गरमाव लाखुनांसिगोन बिराद गरमलै बाबा उदालगुरियाव फैबाबो लाजिनो रोङालै जोङो मा होनो लाजिनो सोर बुंनोलै सोर मा लाजिनोसो खालामनो जोंखौलाय बाबा उदालगुरियाव बिराद गरमलै गिसिब गैया फेनबो गैया गस्लाजोंनो फिदिंनांदोंसो गस्ला खुनानै गस्लाजों फिदिंनांदों बार लादोंनो आयौ मासे गरमलै दिनैलाय आयो हाला थैनो नागिरसिगोन ओइ मादै मानो दिनैलाय मानो एसेबां गरमलै बोथोरा माथो खालामनो हाबावनो बेनोथ' आयो हालालै अ इसोर अनदोब्रा जोंखौ अनदो इसोर गरमखौ माहाय एसे थान्दा खालाम ओइ माहा आदा गादांलाय